खुलुमबाय बडलेण्ड रादाब नायगिरि बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोन हामलायथिखौ बावहरनाय थाबाय। दिनै 23 नभेम्बर 2024 इं मायथाइनि सानसेनि फानजामुथियाव थानाय राशिफोरखौ फरायथिनो लादों आं सना नार्जारिया। मेष राशि गोजोन गैयै सान, गोसोआव गोजाम खोथाफोरखौ लानानै सुखुआ बुखुआ मोनगोन। लोगोफोरजों सम बारहोनाया मोजां। वृष राशि रोंगौथिया बांनायजों लोगोसे नखरनि बिबानबो रुजुननांगोन। देहा सावस्रिया थिग थानाय नङा, मोजां जाग्रा आदार जानांगोन। मिथुन राशि देहानि बायदि जालु जालाफोरा स्रां जागोन। गोसो बादि जाग्रा जामुं जानो हागोन। मोजां सान। कर्कट राशि गोसोनि खोथाया गोसोआवनो थाफिनगोन। बुंनो गोनां खोथाखौ बुंथिनो हायै जागोन। लोगोनि हेफाजाब लायोब्ला मोजां। सिंह राशि मोजां सान, समाजाव मान बांगोन। गाहाम रोंगौथिनि थाखाय बयजोंबो अनसाय जागोन। कन्या राशि गेदेर बिबान लानानै खामानि मावनांगोन। जानो लोंनो सम मोननाय नङा, गावखौनो जोथोन लानांगोन। तुला राशि गोजान लामायाव बेरायनो मोनगोन। लोगोफोरजों सम बारहोहरनो हागोन। साना मोजाङै बारलांगोन। वृश्चिक राशि साननायफोरा जाफुंसार जागोन। गोसोआव बायदि मोजां साननायफोरा जायगा लागोन। गाहाम सान। धनु राशि खामानि जाफुंनाय नङा, बिफानि मदद लानांगोन। गोजान लामा हान्थिलांनो हागौ। मकर राशि जिउआव हारसिं मोनगोन। खोथा बाथ्रा रावजोंबो गनायजानाय नङा। दुखुनि सान। कुम्भ राशि गोसोखौ रेजें मोनगोन। बायदि जेंनानिफ्राय जायखाराव थानो हागोन। गाहाम सान। मीन राशि आय जागोन। मोननो गोनांखौ मोनफुंगोन। साना गोजोनै बारलांगोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। बेजों लोगोसेनो दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहाम जाथों बिखौ बडलेण्ड रादाब नखरनि जानानै इसोरनि खाथियाव आरज गाबनाय थाबाय। गोजोन्थों। दिनैनिफ्राय जागायनानै 24 नभेम्बरसिम क'क्राझाराव जागायबाय थामथि मैहुर हादर गेजेरारि थियेटार फेस्टिभेलआ। थांनाय बोसोराव बिटिआर खुंथायनि हेफाजाबजों खुंबोबाय थानाय बायदिनो देग्लायबो बिटिआर खुंथायनि सिनेमा एन्ड थियेटार बिफाननि हेफाजाबाव क'क्राझार लोरगि थियेटार ग्रुपनि बानजायनायजों क'क्राझारनि सान्दामारियाव थानाय बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव दिनै 21 नभेम्बरनिफ्राय 24 नभेम्बरसिम सानब्रैनि हाबाफारिजों थामथि मैहुर हादर गेजेरारि थियेटार फेस्टिभेलआ जागायबाय। दिनै 21 नभेम्बराव मोनाबिलिनि 6 रिंगायाव लोरगि थियेटार ग्रुपनि जावलिया देवान, इंराजि रावनि द आक्सियम अफ चइस, 22 नभेम्बराव असमिया रावनि गायान बायानर बिलय, कानाडा रावनि माथिया, 23 नभेम्बराव इटालीनि राव गैयै पपकर्न ब्रेक, हिन्दी रावनि हाकिम, 24 नभेम्बराव आमेरिकानि सिसा आरो असमिया रावनि थेङा मर्टन। बे गासै मोनदाइन नायजाबफोरखौ लानानै खुंनो लानाय थामथि मैहुर थियेटार फेस्टिभेलआ दिनैनिफ्राय जागायबाय। बेनिखायनो हारिमु अनसायग्रा थुनफावथाय नायनो मोजां मोनग्रा नोंथांमोनहा दिनैनिफ्राय बाहागो लाहैनानै बेसेन होआलासे नायनो हागोन थामथि मैहुर हादर गेजेरारि थियेटार फेस्टिभेलखौ।